खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 जानुवारि 2025 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ आरो बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफोरा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरलांनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो मोननो गोनांखौबो मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। लोगोफोरजों थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो देहाया दिनै मोजाङैनो थागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थांनांनो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसिबो जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन आरो गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जि गोहोम गोग्लैगोन लोगोफोरजों बाख्नायजानोबो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव दिनै गोथां आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राबबो जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना बारा मोजां नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लोगोसेनो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों